दिनै जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मावखुलियाव मोनसे खौरां मेल लानाय जादों आरो बे खौरां मेलाव आंजों लोगोसे दङ जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि आरो जुनियर टेलेन्ट सार्च तामुलपुर जिल्लानि बिनिनो सासे कअर्डिनेटरबो बिथां गबाराम बर', तामुलपुर दखरा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि गोमसार बर' बिथां लोगोआव दङ। दा दिनैहाय खौरां मेल लिंनायनि गुबै जाहोना जाबाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2023 मायथाइनिफ्राय जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम एबा आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद खुंबोबाय थादों आरो बे रोखोमैनो देग्लाय 2025 मायथाइयावबो थामथि खेबनि थाखाय जुनियर टेलेन्ट सार्च एबा आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद थाखो 6, 7 आरो 8 बे मोनथाम थाखोखौ लानानै थांनाय समफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो खुंनो थाखाय जोङो साखाफारा जादों आरो जोंनि आनजादा फैगौ डिसेम्बर दाननि 14 खालाराव जागोन 2025 मायथाइनि आरो बे खालिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय गुथि जिथि रोंगौथि सायख' आनजाद जि खुंजानाय बे आनजादाबो बै दिनखालिनो सानसेयावनो जागोन। दा बे खोथाखौ फोरमायनो थाखायनो जोङो दिनैहाय नैबे खौरां मेलखौ लेंनाय जादों। जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम बर्डनिफ्राय दिनै फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन जे सोलोंथाइखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो जिहेतु खामानि मावबोबाय थादों आरो नैबे जुनियर टेलेन्ट सार्च खुंनायाबो सोलोंथाइनि मानदान्दाखौ गोजौआव लांनो थाखाय खालामनाय मोनसे आयदा बा मोनसे हाबाफारि। बेनि गेजेरजों आथिखालनि जि जुगजों गोरोबनानै जि कम्पिटिटिभ आनजादफ्राव जोंनि फरायसाफ्रा कम्पिटिशन खालामनो हानाय जि मोनसे सिस्टेम बेवहाय बाहागो लानायाव जोंनि फरायसाफोरनि जि गिनाय बानाय बा बिनि सायाव जि गोनो गोथो बेखौ जोङो गोबां रोखोमनि आनजाद होबाय थानायनि गेजेरजों जों गावखौनो क्लियार खालामनानै लानो हायो। बे थांखि आरो नोजोरजों नैबे आनजादखौ जोङो लाबोबाय थानाय जादों आरो इयुनावबो बिखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन। दा देग्लाय जोंहा गासै जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम हिसाबै गासै फरायसानि अनजिमाया 1826 फरायसाया बे आनजादाव जिरायगोन आरो जोंहा गासै मोन 8 दखरा एबसु दङ आरो बे दखरा एबसुफोरनि सिङाव गासैहाय जोंहा मोन 10 आनजाद मिरु खालामनाय जादों। बेवहाय आनजाद मिरु हिसाबै जोंहा दङ कुमारिकाटा दखरा एबसुनिफ्राय कुमारिकाटा इउएन एकाडेमि फरायसालि, तामुलपुर दखरानि सिङाव तामुलपुर डिग्री कलेजाव जागोन, दारकुसि दखरा एबसुनि सिङाव पिएमश्री दारकुसि हाई स्कुल बेवहाय जागोन, नर्थ रंगिया दखरा एबसुनि सिङाव मोननै आनजाद मिरु लानाय जादों, बरघुली नेहरू एचएस स्कुल आरो पिएमश्री केबि देउलकिसि एचएस फरायसालि बे मोननै फरायसालियाव नर्थ रंगिया दखरा एबसुनि सिङाव जागोन। गरेस्वराव गरेस्वर कलेज गरेस्वराव जागोन। बेनि उनाव सुक्लाय सेरफां दखरा एबसुनि सिङावबो मोननै आनजाद मिरु जागोन, नावकाटा मिलन एचएस स्कुल आरो भलाजार बाङालिपारा हाई स्कुल बे मोननै फरायसालियाव जागोन। महरिपारायाव उत्तर बेतना एचएस स्कुल बेवहाय जागोन आरो नाग्रिजुलि दखरा एबसुनि सिङाव काटरबारि हाई स्कुल एबा गोजौ फरायसालि बेवहाय बे मिरुआ आनजाद मिरुआ जागोन। दा बेनिखायनो आङो खावलायगोन फैगौ 14 डिसेम्बर रबिबार खालि जिखिनि फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायनो थाखाय फर्म फिलआप खालामबाय आरो जोंनिफ्राय अलरेडि एडमिटफोरखौ हरजोबनाय जाबाय, फरायसाफोरनि आखाइसिम मोनहैबाय। दा बै दिनखालि बयबो फरायसाफ्रा बे आनजादाव बाहागो लायो आरो आं बिथांमोननो उइस खालामदों, गाहाम हामलायनाय जासिदों बिथांमोना जाहाथे बे आनजादाव बाहागो लानानै मोजां फिथाइ खालामनो हायो बेखौ आं बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिग्रोदों। बेजों लोगोसे जोंनि दिथागिरि बिमा बिफायाबो बे आनजादनि सायाव एसे गोसो होयो आरो
बै आनजादखालि बिमा बिफा बिथांमोनाबो जाहाथे गाव गावनि गथ' गथायफोरखौ गुबुन समफोराव जेरैबायदि आनजादनि सानखालि आनजादखौ आनजाद हिसाबै गुरुत्त' होनानै गावनि फरायसा बा गावनि फिसाखौ फरायसालिसिम दोनहैनाय लाबोनाय आरो बे आनजादनि सायाव बेसेबां हादों हायाखै बा एक्सपिरियेन्स बेखौबो माने शेयार खालामफानो थाखाय गाव गावनि बिमा बिफायाबो जाहाथे बेवहाय बाहागो लाफायो बेखौबो आङो नैबे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।